दा हाजि बराखै आं बुंनो सानो राजाफोरनि सिगाङाव आदाया मोजाङै मोजां थांनानै थादों गार्जेन नागारदोंमोनबाबो आं सहैस'नाय जायाखै फरायोबो हाजिराबो मावो गावनो हाजिरा मावो गावनो एडमिसन लादों कलेजाव थाङो खुलुमबाय लोगोफोर नैबे मोनसे दुखुनांथाव भिडिअ जाय नखराव आं गसंनानै दं मोनसे बर' नखर जोबोद दुखुथिया जाय बिथांमोननि फिसाला सासे फरायसा गथ'आ एक्सिडेन्ट जानानै एबा जाब्रबथायजों गिदिर जोखोम जानानै दिनै बिराद गाज्रि अबस्थायाव दङ नोंथांमोना सोरबा सोरबा ससियेल मिडियायाव नुदों जानो हागौ दाखालि बावैसो सानै फरायसा गथ'फोरा UN ब्रह्म कलेज काजलगाव हाबो बे कलेजनिफ्राय फैफिननाय समाव बेबायदि एक्सिडेन्ट जादोंमोन नैबे नखरनिया जादों सबिन ब्रह्म होननाय फंबाय बे फंबायनि अबस्थाया बिराद गाज्रि बिराद सिरियास दा बेनि थाखाय नैबे नखर जाय नोंथांमोना दा नुदों बेयाव गोबां रायजोफोरबो ज' जानानै दं मानो होनोब्ला बिथांमोना बयबो बिखा खामदों गोसोआव दुखु मोनदों माबोरै बेखौहाय फाहामथाय होगोन मानोना बे बिथांमोननि नखरा जोबोद गरिब नोंथांमोना नुदों नै बे खलबसे हाल' बिथांमोनहा दङ आरो नै बेफोरबायदि न' नायदो नै बेनिखायनो नोंथांमोननि हेफाजाबखौ आं लुबैगोन बेनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दा नोंथांमोना डिटेल्सखौहाय मिथिलांसिगोन नैबेनो जादों नैबे गामि हिसाबैब्ला बियो जाहैबाय मोखनागुरि आरो BCDCआ जाहैबाय खदमथला बियो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो दा नोंथांमोना नायदो नैबे फंबायहा दा जि समावहाय दा चिकित्सा लानांगौ गिदिर मोनसे अपारेशन जानो थांगासिनो दं नाथाय बिसोरहा रांनि बिराद अभाब दा नोंथांमोना बिसिनि थासारिखौ नाय गोबां रायजो राजाफोरबो बेयाव ज' जादों बिथांमोनाबो दा जोबोद बिखा खामदों अनखांदों हेफाजाब होनो आवगायबोदों जा हायो दा थिग बेबायदिनो जोङो डिटेल्सखौ लानि नैबे बिथांमोननिफ्राय बे न'आनो जाहैबाय सबिन ब्रह्म बाबुनि दा बेबायदि गिदिर खरसा थांगोन खारन बियो मोनसे मेजर अपारेशन जानो थांगासिनो दं दा नैबे जाहैबाय नै सबिन ब्रह्मनि बिफा नैबे आदैया इसनु ब्रह्म ओमफ्राय नैबे जाहैबाय नै बिमा रम्फा ब्रह्म आरो बिनानाव आरो दुखुनांथावा बे नैबे नखरनि सासेल' फिसाला नैबे सबिन ब्रह्मआ जाया PU फरायबाय थादों बेनिफ्राय माखासे गासैबो हिनजावसा बिनानावफोर जोङो नैबे आदानिफ्रायनो मिथिनानै लानि माने बियो जाहैबाय सबिन ब्रह्मनि बिमाय दा नैबे आदाया माने एसे जोंनो खिन्थाग्रोगोन जों मिथिनो लुबैगोन जे माने माबोरै जाथाया जायामोन आरो मानि थाखाय दिनै गुवाहाटियाव लांनो गोनां जाखो कलेजाव थांनो होननानै लिंहरजाबाय सासे लोगोजों लिंहरजानानै कलेजाव थांनानै फैनानै लामायाव एक्सिडेन्ट जाबाय एक्सिडेन्ट जानानै दाना सिभिलाव सोफैबाय थाखा फैसाथ' गैया हाया जाबाय गार्जेन नागारदोंमोनबाबो आं सहैस'नाय जायाखिसै गुवाहाटियाव लानानै थांबाय गुवाहाटियाव लानानै थांनानै आंबो थांबाय बिनि उनाव थांनानै नायहैबाय मानसियाथ' बुहुद सिरियासआनो नुहैबायबो थांनानै सिरियासनि थाखाय दा थाखा फैसानिबो खोथा जाबाय थाखा फैसा गैया ओजों अपारेसनबो जागोन डाक्टारा नायबाय अपारेसन जानांगौ 2-3 लाखसो फैसा थांगोन होनना बुंबाय जखमा महाय जादों जखमा खर'आव दा अपारेशना खर'खौनो खालामनांगौ अपारेशना दा नैबे आदैया जाहैबाय बिफा सबिन ब्रह्म फंबायनि आं रायजोफोरनो बिनो सानदों जा एसे अननानै हरो आं बेखौनो खावलायबाय थादों रायजोफोरनाव ओरैनो आदैया मा मावो खामला मावो आं खामला मावो ना आं खामला मावो बेनिफ्राय नैबे जाहैबाय बिमा सबिन ब्रह्मनि बिमा मा खावलायनो सानो मादैयालाय बे रायजोफ्रा अननानै एसे राहा होदो आंनि फिसाखौ दा आंहा जेबो राहा गैला अननानै एसे हरथारदो दिनै आंहा जेबो राहा गैला आरो बेजों लोगोसे नैबे बिनानाव बे बाबु सबिन ब्रह्मनिनो बिनानाव आरो दा बिनानाव मा खावलायगोन नोंदानि थाखाय रायजो राजाफ्रा एसे अननानै थाइसे थाइनै हरबा मोजां जागौमोन जोंहाथ' न'खराव गैखाया अननानै आदाया मोजाङै मोजां थांनानै थादों जे ओमफ्राय बेनिफ्राय नैबे आब'आनो दङमोन माने फंबाय सबिन ब्रह्मखौहाय लांदों हस्पिटालाव गुवाहाटियावहायनो बेनिफ्राय दा हजों माबायदि अबस्था माबायदि जादों बेथ' अबस्थाया एकदम बिराद माबायाव जानानै दंखायो सिरियास जानानै दंखायो आरो ओमफ्राय सिरियास जानायनि थाखायनो दा अपारेसन खालामगोन होननानै बुंनाय दा थाखा फैसायाथ' हाया थाखा फैसा हायैनि थाखायनो बेखौ दा अपारेसनाव सोनाय जायाखै आरो जायखिजाया एसे हानाय मानिखौ एसे नायबाय बिसोरबो नायनायालाय दा अपारेसनखौ बिसोर आखायाव लाया फैसा होयिनि थाखायनो आरो
दा ओंखायनो सानदों आरो जों रायजो राजाफ्रा सोरबा अनोबा सोरबा थाइसे हरोबा खोमानो साननानै जों बेखौनो बा मिजिंथिनाय जायो। दा बिसोरबो गासै गामिनि नै दा ओरैनो मानसिया माबायदिमोन? बिराद मोजां मानसि, मोजां मानसि ना? खामानियोमोन। फरायनायावबो मोजांमोन। फरायनायावबो मोजांमोन बियो। फरायोबो, हाजिराबो मावो, गावनो हाजिरा मावो, गावनो एडमिसन लादों, कलेजाव थाङो, जाय सोर लोङो बेयावनो थाङो, बिराद मोदोम गुदुं। ओंखायनो रायजो राजाफ्रा बेखौ एसेबाबो मदद होनांगोन। खाथि खालानि जा गेदेर गोलावफोर बिसोरबो एसेबाबो नायनांगोन। सानसे समाव बेबो मोजां जानानै फैयोबा बेबो सानसे समाव मानसि गिदिर गोलाव जागोन, बेबो रायजो राजाखौ थेखा सुंगोन। ओंखायनो रायजोफोरा बिनि हालोदखौ नायनानैबाबो एसेबाबो सहाय होनांगोन, एसेबाबो साननांगौ जागोन। नाथाय जाय गोसो गाज्रि जानानै थाइसे थाइनैखौनो गिदिर सानना लायोबा बे उननि थाखाय गावनावबो खहा जागोन, बेखौ सानहरनांगौ जागोन। ओंखायनो आं बुङो सभेन ब्रह्मखौ जोंनि बियानै फिसाखौ मोजाङै मोजां डाक्टारा अपारेसन खालामनानै बिनि ब्रेन मेलेमफोरखौ मोजाङै खालामनानै होनो हाथों। बिनि थाखाय जों रोजा रोजा इसोरनाव आर'ज गाबगोन, भगबानाव जों साखि सावनानै बोर बिगोन। बियो मोजाङै मोजां जाना फैदों। आंनि बुंनांगौआ बेनोसै। मिथिनाय बायदिब्ला खरस गोबां नांगौ जानानै दङ दा अनलि फर द अपारेशन चार्ज बिनि थाखायनो 1,30,000 डक्टरा बिदोंनो आरो बेजों लोगोसे गोबां खरस थायो हस्पिटालावहाय ICU चार्जनो माबा मुलिनिनो डक्टर बिजि चार्जनो रोखोम नोंथांमोना मिथिखागौ। दा बिथांमोना बेबायदिनो 3 लाखसो बायदि थाखाखौहाय एखेबारे नांगौ जानानै दङ। दा नोंथांमोन हरनायजों 3 लाखलाय जास्लाबाब्लाबो नों एसे सोरबा एसे हरनायजोंनो बियो गोबां जाफैगोन। बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना अनखांदों नैबे फंबायखौ, खारन नैबे फंबायहाबो सिमां दं जिउआव थांनानै थानानै इयुनाव हयथ' मोनसे मोजां दायथ' लाहैनो। दा बेनिखायनो नोंथांमोना हेफाजाब खालामदो नैबे जोंनि सासे बर' सेंग्रा सबिन ब्रह्म बिथांखौहाय। बेबायदिनो जोङो गामि खाथिनि सुबुंफोराबो फोरमायगोन नैबे फंबाय सबिन ब्रह्मनि जानानै नोंथांमोना खोनासं। दे मा दे बिनानाव बुं दे। आं बुंनो सानो रायजो राजाफोरनि सिगाङाव MLA सारमोना एसे अननानै न'खरनि अबस्थाखौबो नुनानै जोंहा बिबोनां सबिन ब्रह्मनि नाम लानानै एसे थाइसे थाइनै सहाय हरोबा जोंबो गोजोननाय फैगौमोन। खाथियावनो MLA थानायखाय जों आसा खालामदोंमोन MLA सारनिफ्राय थाइसे थाइनै मोनगौबा, दा बेखौनो बुंनो सानदों। बेनिफ्राय नैबे समाव सबिन ब्रह्मनि न'आवहाय आवगायबोदों बे सबिन ब्रह्मनिनो उन्दै समनिफ्रायनो जयै देरबोनाय गेलेबोनाय मोनसे स्कुलाव फरायबोनाय गावनि फरायसुला लोगोफोर चाइल्डहुड फ्रेन्ड्स होननांगोन। दा बिथांमोनाबो नैबे सबिन ब्रह्मनि अलखद समाव आगान होफैदों नैबे सबिन ब्रह्मनि न'खराव। नैबे बिथांमोना नै फंबायमोना नै नोंसोर बेसेबां फरायखो दा? डिग्रि सोरबा ओइस सोरबा डिग्रि बेबायदि फरायबाय। नों स्कुलाव ज'मोन नोंसोर ने? जायखिया बिदिनो माने बिसोरो स्कुलनि फ्रेन्ड होननांगोन, स्कुलनि लोगोफोर। ओमफ्राय माबायदिमोन? आं मानसिफ्राय मोजां मोनोमोन। औ मानसि सिम्पोलमोन ना? मानसिया सिम्पोलखा आरो दा नम्रखाबो फाल्थु बिखायखा आरो जास्ट ओरैनो लोगोफोरजोंथ' बयबोथ' मिथिखायो, ओरैनो खेलायलायो एदावलायो। नोंसोर अनसुंथाइ लाबोदों लोगोफोरनिफ्राय ना मा? लोगोनिफ्राय लाबोदों आरो स्कुल आरो कलेजनिफ्रायबो आरो लोगोनिफ्रायबो कालेक्सन खालामनानै लाबोनाय जादों। लाबोदों आरो ने? जाखिनि हायो जों बेखौ मावबाय आरो जों जेसे होनो हायो बेखौबो होबाय आरो जोंथ' जेबो मावा, बिमा बिफानि जानाय आरो बिमा बिफासो जों फैसाखौ मोनो। राइट। बेनिफ्राय जों दा जाखिनि बिमा बिफा फैसा हरो जों बेखौनो गथायना होबाय आरोखि ना। माने बिथांमोना गावसोरनि लोगोखौ अनखांनो बासायनोहाय गावसोरनि पकेट खरसखौनो दिनै बिथांमोना लानानै फैदों। नैबे UN ब्रह्मनि ना? UN ब्रह्मनि बेबो क्लास फ्रेन्डमोन। नैबे बिथांमोना जयैहाय दा फैनानै बेबायदि हेफाजाब होफैदों आरो। दा रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो नों? रायजो राजाफ्रा अननानै एसे हेल्प खालामहरदो। औ दा बिथांमोना गथायसिगोन गावसोर लाबोनाय माखासे अनसुंथाइ। बेसेबां एमाउन्ट दङ बेयाव फंबाय? 5,900। 5,900। औ बियो स्कुलनिफ्राय ना? स्कुल माने सबिन ब्रह्मआ जि स्कुलाव फरायोमोन बे स्कुलनिफ्राय। मा होनो सबिननि सिगांनि स्कुल काजलगाव हाइ स्कुलनिफ्राय। बेखौ स्टुडेन्टफोरनि ना? स्टुडेन्टफोरनि कालेक्सन। जोबोद मोजां दे। औ आरोबाव एसे एमाउन्ट गावसिनि लोगोफोरनि बे ने फ्रेन्ड नोंसिनि लोगोफोर ज'। औ बेसेबां एमाउन्ट? 2,000 दं। 2,000 ना? जास्ट लोगोफोर बिथांमोना गावसिनि पकेट खरसखौनो दा गथायदों गावसिनि माने लोगोखौ हेफाजाब होनो थाखाय। दा नोंथांमोना खोनाबाय आरो नोंथांमोना दा स्क्रिनाव नुगासिनो दङ गुगोल पे नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बार। नोंथांमोना अननानै जा हायो नोंथांमोना एसे हरलायदो, बेखौ आङो नोंथांमोनाव खावलायबाय। आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो, जाहाथे आरोबाव गुबुन
गोसो गुदुं सुबुंफ्राबो बेखौ नुनानै जेन नैबे सबिन ब्रह्म फंबायखौ अनखांनो हानाय बादि